गेदेमा थुनलाइगिरि, खन्थाइगिरि, रायथाइगिरि आरो थुनलाइ बिजिरगिरि जोंनि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथां गेदेमानि दिनै जिहेतु 6थि रुंसारि सान आरो बे 6थि रुंसारि सानखौ बर' थुनलाइ आफादा जिहेतु खन्थाइ सान हिसाबै खुंबोदों, फालिबोदों। दिनै बेखौ लोब्बा लानानै सानजारि नोगोर सिमेन्सापुरिनि बे बोखावजायै लखिमपुर जिल्ला एक्स-BLT वेलफेयार ससाइटिनि मावखुलि लांगोनायाव खोब गाजा गोमजायै आरो मेहेरगोनां मोनसे हाबाफारि लानानै बेयाव खुंनाय जादों। आरो बेयाव जोंनि बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि हेफाजाबजों आरो जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि हेफाजाबजों बानजायनायाव दिनै खुंनाय जादों। बे हाबाफारियाव जों एसे गोसोखौ गोजोननाय मोनदों, मानोना बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङाबो बेयाव बाहागो लाफैदों आरो बेयाव रायजो राजाजों लोगोसे साखाथियाव थानाय गोबां फरायसालिनि फरायसा फरायसुलिफ्रा बेयाव खन्थाइ बादायलायनायाव बाहागो लानो फैनायखौ एसे गोसोआव मोजां मोनदों। जिहेतु बिथाङा जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे राफोद थुनलाइगिरिमोन आरो बिथाङा थुनलाइ सोरजिनायनि गेजेरजों गोबां बान्थाबो मोननो हादों, जेरै साहित्य अकादेमि बान्था, टेगर साहित्य बान्था आरो BTC-निफ्राय बिथांनो प्रमद चन्द्र ब्रह्म बान्था होनाय जादोंमोन। आरो बेजों लोगोसे बिथांनो जितु उपेन्द्रनाथ ब्रह्म हिउमेन सलिडारिटि एवार्डबो बिथांनो होनाय जादों। आरो बिथाङा बुंनो थाङोबा गोबां गुननि बिगोमा। दिनै बिथांनि बे खन्थाइ सानाव जोंबो बाहागो लाफानानै खोब गोजोननाय मोनदों आरो खन्थाइ साननि गासैबो रायजो राजानो आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावबाय। जिहेतु रावासो जोंनि सिनायथि, गथिखे बे बर' रावखौ फेहेरनो आरो फोथांनो थाखाय आरो फेहेरनाय आरो फोसावनायनि थाखाय बर' थुनलाइ आफादा आवगायनिफ्राय खामानि मावबाय थादों, दासिम मावबाय थादों। थेवब्लाबो बबेबा एसे आद्रा थानाय बादि मालाबा मोनो गोसोआव, मानोना जोंनि बर' मिडियामनि जेब्ला फरायसालिफ्राव बर' बिजोंनि फरायसाफोर खम जालांनाय, गुबुन मिडियामाव थांनाय, बेखौ नुयोबा गोसोआव एसे सानखांनाय फैयो आरो दुखु मोनखांनाय मोनो। जों बुंबोबाय थादों, जुदि जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जुदि जों फोथांनानै लाखिनो हायाबा जोंनि राव हारिमुवा थांनानै थानाय नङा। मानोना जेराव जेराव बर' मिडियाम स्कुल गैया बेयाव जोंनि रावफ्रा एसे लासै लासै गोमालांहोनो हमदों। गथिखे जोङो साफ्रोमबो लाइमोनफ्रा जोङो बर' मिडियामखौ फोथांनायनि थाखाय जों खामानि मावनांगोन आरो बे थुनलाइखौ फेहेरनाय आरो फोथांनो थाखाय साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा बिनि थाखाय बाहागो लानांगोन। जोंनि गेजेराव गोदान गोदान सोरजिगिरि, गोदान लिरगिरि जों ओंखारनांगोन। गोदान गोजाम लिरगिरि बयबो ज' नांनानै बे बर' रावखौ जों बुहुमाव मोनसे गेरेमसा राव हिसाबै फसंनो थाखाय लाइमोनफोरनि बिहोमाखौ जोंनो नांथारगोन, आं बेखौनो खावलायो।